जिथुआ दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों गुथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बे थाइखाजरानि बे समायना फोथार समायनाल' नङा बे फोथारा मुंदांखा जानो थांगासिनो दङ। बे फोथाराव दिनै जिखिनि मोनसे गेलेनाय बादायलायनायनि बेखेवनाय सान बे सानाव आङो बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों। थारैनो बे हाबाफारिखौ खुंनायनि थाखाय आङो जिथुआ दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आङो साबायखर बावदों आरो जायफोर सुबुंफोरा दिनै बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव मदद खालामबाय बिथांमोननिसिमबो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो साबायखरखौ बावदों। दा बेफोरबायदि हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि हारि रैखाथि आरो थामोन्थानि थाखाय मुंख्लं जानाय गेदेमा बिथांमोनखौ मान होनानै बिथांमोननि गोसोखांथियाव बे हाबाफारिखौ खुंनाय जायो आरो बे हाबाफारिखौ जेसे हायो जोंनि जिल्ला दख'रा बा गुबुन गुबुन आफाद जोंनि कमिटिफोरा लांबाय थानो नाजागोन आरो जोंनि सानसुमैफोराबो बेखौ जेन रायजो राजाफोराबो मदद होलांबाय थायो बेखौ आङो खावलायग्रोनाय थाबाय। मानो होनबा दिनै मुंख्लं बिथांमोनखौ मान होनायजों लोगोसे गोसोखांथिनि मुङाव फुटबल खुंनायनि गेजेरजोंनो जोंनि हारिनि गेजेराव गेलेनायनि मोनसे रेभुलेसन बा जांख्रिथाय लाबोनायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ गेलेनायजों जिउ राहा दानो हानाय बा गेलेनायजों देहा राफोद दानाय बा गेलेनायजों जे आखल दानाय बा समाज दानायनि बाथ्राफोरखौबो जोङो दिनै साननानै नायदों। मानो होनोबा दिनै गेलेनाया माल्टि मोनसे बिथिङै बा गोबां मोनसे राहाजों मोनसे मुलाम्फा लानो हानाय बेबायदि मोनसे गेलेनाय होननानै जोङो दिनै बुंनांगोन। बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मुंख्लं ट्रफिखौ गोबाव समनिफ्राय खुंबोबाय थादों आरो देग्लाय गोदानै जिखिनि जोंनि गेलेनाय बादायलायनाय अंडार-13 फुटबल कम्पिटिसन बेखौबो दिनै जिल्ला दख'रा नाङै जों खुंखांबाय आरो बेखौ मिरु नाङै खुंनो नाजाबाय थादों। मानो होनोबा दिनै बर'फोरा गेलेनाय होनोब्ला फुटबल होनोबा भलिबल होनोबा जोनोमनिफ्राय मोनबोखानाय माखासे स्किल बा देहानि दाथायफोरा फ्राय थायो, खालि बिनि मोनसे स्कपल' नांगौ जायो। बे स्कपखौ जों जुदि होलायलायनो हायोब्ला बा बे स्कपखौ सरकारफोरा जुदि होलायलायनो हायोब्ला बेफोर स्कपखौ जोङो एक्सप्लर खालामनायनि गेजेरजों जोङो गायसननो हायोब्ला निस्सय गेलेनायजों जोङो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो दानो हागोन आरो लाइमोनफोरनि केरियारा फ्राय जागोनखौ जोङो मिजिं नुहरदों। बेनि थाखायनो जों बेखौ स्ट्रेस होनानै बड'फा गोसोथियारि मावथांखिनि सिङाव जोंनि गेलेनायखौ लाबोनानै जोङो दिनै मोनसे मिशन मदआव जोङो खामानि मावबाय थादों। दा बेखायनो बे हाबाफारिनि गेजेरजों निस्सय जोङो बेखौनो बुंनो नागिरदों जे जोंनि लाइमोनफोरा मोजां गेलेगिरि जानायनि गेजेरजों गावखौ दानायजों लोगोसे न'खरखौ दानाय आरो समाजखौ दानाय आरो हारिखौ दानायाव बेजों माबा मोनसे मदद जागोन जोंहा मिजिं दङ आरो बे गेलेनायजोंनो जोंनि गेजेराव खौसेथि अनलायनाय मोजां मोनलायनाय बेबो जोंनि हारिनि गेजेराव फैगोन। जोङो बेखौ जोङो सानदों। आं बेखिनि बाथ्राखौनो गोजोनदों। दिनै जिखिनि कम्पिटिसन बे कम्पिटिसनाव जोङो मिथिनो मोन्दों दादगारि इउनिट कमिटि आरो थाइखाजरा इउनिट कमिटिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन होननानै जोङो बेखौ मिथिनो मोन्दों। थारैनो बे बादायलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे रंजानाय लानो हागोन आरो बे बादायलायनायनि गेजेरजों गुबुन गेलेगिरिफ्राबो आरो जोंनि लाइमोनफोर बा जोंनि सेंग्राफोराबो थुलुंगानाय मोनगोनखौ जों मिजिंथिदों। जोलुरल' मुंख्लंनि मुङाव बेबायदि होनाय जाया। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा भलिबल मुंख्लंनि बेबायदि सोमब्ला बसुमतारिनि बिमुङै जोङो होनाय जादों आरो काबादि खेला बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु नाङै हेलेना आरो गायदे गिबि आइजो मुंख्लं बिथांमोननि मुङैबो होनाय जायो। आरो बेबायदिनो जोङो गोबां जायगायाव गोबां खेला गेलेनाय बेबायदिफोरखौ लानाय जायो आरो मुंख्लंफोरनि मुङै गोबां जायगायाव बेबायदि लिटारेरि कम्पिटिसन बा कालचारेल कम्पिटिसन बेफोरबायदि हाबाफारिबो लायो जोङो गेदेमा सुबुंफोरनि मुङाव। नट अनलि मुंख्लं माखासे गेदेमा सुबुंफोरनि मुङाव खुंनाय जायो। जेरै जोङो देंखो मोसानायखौ खुङो मेथाइ खननाय बादायलायनाय बेखौ जोङो रुंसारि दैखर खुंगुर बिथांनि मुङै जोङो गोसोखांथियाव जोङो बेखौ खुंनाय जायो। दा बेबायदि हाबाफारि जोंनियाव गोबां जोङो लालांबाय थानो जोङो नाजादों। खेला होखुमानो नाजाबाय थानाय आरो मा बुंहरनो सानो? फुजा मेलानि मुङाव जिखिनि एन्टि ससियेल एक्टिभिटि बा जानाङै हाबाफोरखौ दिनै थुलुंगा होनाय बा जायगा होनो नाजानाय बा जायफोर होफुंनो नाजानाय बियो दिनै चिरां जिल्लायाव जायगा बन्द' फ्राय जाबाय आरो जायगा एसे एनै नाजानाय बियो दङ। थारैनो बियो
सानसेनो बियो जोबनाय नङा आरो बेखौ फोजोबनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेयावनो हागोन बेखौबो माब्लाबाबो साना नाथाय बेखौ बयनिबो मददनि गेजेरजों जोङो मोजां खालामनो नाजानांगोन नट अनलि चिरां गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो बेफोरो दिनै मोनसे समाव ओरैबायदि मोनसे बारायबायमोन बेखौ लासै लासै फोजोबनो बा बन्द खालामनो थाखाय दिनै जिल्ला कमिटिफोरा गुबुन गुबुन आफाद बा रायजो राजानि मदद बा धोरोमारि आफादफोरनि मददजों बेखौ मावबाय थादों थारैनो बेखौ जोंनो माने मोनसे सांग्रां मोनसे समाजनि थाखाय जि माने हाबाफोरा जोंनि समाज दानायावबो मदद खालामा जि हाबाफोरा सोलोंथाइ लानायावबो मदद खालामा रांखान्थि जौगानायावबो मदद खालामा बरंस जोंनि समाजखौ धंससो खालामो बैफोरबायदि एक्टिभिटिफोरखौ जोङो समाजाव नाङा बेनि थाखाय बेफोरबायदि एक्टिभिटिखौ बन्द खालामलायनायाव बयनिबो जुदि कपारेसन थालायलायोबा मोजां जायो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा माने हुंगा हुंगियै जायगा जायगा जानाय जुवा थुवा बै मुभमेन्ट टाइमावबो बुख्रुबबोलायनायसिम माने जादों हमनानै जेलाव हरलायनायसिम जादों आरो मोनसे समावथ' माने ओरैबायदि स्ट्रिक्ट माने रायजो राजानि मददजों दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ लावथि लानायनि गेजेरजोंबो माने होसोनाय बा बुख्रुबनाय जाबोदोंमोन नाथाय दिनै माने रायजो राजाफ्रा एसे सांग्रां जाबोबाय दिनै समाजफोराबो माने दिनै एसे सांग्रां जाबोबाय जाउनाव दिनै समाजखौ बेंनो थाखाय मोनसे आयेननि बेबस्था दङ आरो बै आयेननि बेबस्थानि गेजेरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा बैफोर एक्टिभिटिफोरखौ बन्द जाजानायखौ जोङो लुबैदों आरो सरकारा जिखिनि खानानै होनाय नियमफोर बा जिखिनि आखुथायफ्रा जिखिनि सोलिथायफ्रा जोंनि समाजनि थाखाय मोजां नङा बेफोर